खुलुमबाय। दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ गोसो गोब्राब फिन खेबसे बराय हरबाय। नै गारिनिफ्राय ओंखारनानै दा जोङो फैदों हाजोथिं फैदों। मानो फैदों होननानै बुङोब्ला, नै नायदो रायजोफोर, मा होननानै बुङो बेखौ? बेनो। थास' एलं। थास' एलं होनोमोन ना? थास' एलं नङा। थेला। थेला गुसु होननानै बुङो गाइस। नै पावारफुल दङ नै। ओइ बेस्थ नालाय बिबारबो दंलायो। बिबारथ' बिबार र' आं बरिया खिथिबावनो आरो नै नुदों दा, पावारफुल गाइस, नै नुबाय दा। बायनाय माने बायना जानांगोन, मानो होनब्ला जोंनि ओरजाय गैयाना एफा इदि, बेनि थाखाय जों बायना जानांगौ जाहैयो। जोंल' नङा, टाउननियाव बायनांगौ जायो। बाट नै बिथिं माने जोंनि न'निफ्राय एसे फैनानै पावारफुल पावारफुल धामाका दङ गाइस, धामाका। ओमफ्राय नैलाय थास' बिबारा, नै नैलाय नुबाय बिबारा, नै बरियानो। सोरबा लांफैगोन ना, लकेसन खोन्थानाङो। नै बिथिं मा बुस्थु गाबगासिनोथाय दहायनिफ्राय? मांकि मांकिसो ना मा गाबा हादोंमोन बेसें दहायो। नै ओरैजाय आरो गाइस, नैबे रडआनो पुरा सेरगाव टावां चलेगो चलेगो गाइस। नैलाय बढ़िया। क्या है इधर में, देखते हैं। कोई डेन्जार हाब्रां बाब, हाब्रां ब्रांथारलै हैथ। माने बेखौ जोङो मा होननानै बुङो, दाखालिनिफ्रायनो खाफैनो खाफैनो होननानै बुंदोंमोन हा, ओमफ्राय टाइम सोलाबाखै। ओमफ्राय दिनै दाथ' खाहैसानसै होननानै बुंनायखाय फैखाबाय। ओमफ्राय ओरै भैरबकुन्द' थांजायो ओरैजाय। ओमफ्राय भैरबकुन्द' थांबाबो सम मोनसे नुलाङो नालाय, ओमफ्राय थालांनाय जाया। मालाबा फ्रि टाइम लाना फैनोसै होननानै बिदिनो आरो। ओमफ्राय दा दिनै फ्रि टाइमखौनो हमदो, ओमफ्राय फैबाय। नैलाय बरियानो फुरा मना मोनसे खागोन नामा नोङो? हा फानहैनो माने मालाबा लांफैबावनांगौलै। नैलाय बरियाखा गाइस। दे खाबाय था। नै फुरा मुथासेनि एसे बारा खाखांबाय, बरियानो बरिया हिट, सुपार हिट गाइस। प्लास्टिकआव सोखाबाय नै, आरो नै दा खाबावगासिनो। फिदिंखांनानै दा नै जों थांनो ओंखारबाय। गोलोमदैया अमा मेजेम जानायनि। नों ढिकियाव जिरायदोलाय, ढिकिथिं ओमफ्राय। गोलोमदैया। चलो चलो चलो। ओइ वाटारफलाव दुगैनो, वाटारफलाव गैलालाय गैला, ए रानबाय। हा नालाय डेन्जार। बरिया, बांद्राय गोबाव थाजाया। मा फैयो? खोमा गुवार, बाइक स्टार्ट होआलासे होदों खोमा। ओइले बेल होदों आरो टार्निंआव होलायनाय, बेल होलायो टार्निंआव। ओमफ्राय औ जोंहाबो थांनोसै। Let's go. जि गरम नालाय। सुकुन तू मेरा सुकुन। Heavy heavy. याव। गोलोमदैया अयनाय गोलोमखायो, मेजेम जानाया अमा मेजेम। फैनानै नै साना जाफैबाय, ओमफ्राय बिथिं साहा लोंसै। 35 rupees है मेरे। फैसा? पास 35 रुपया। ओमफ्राय बेयाव गोथाव गोथाव मोनथारो। माबा मा बुस्थु मोनलाय, मा मोनोमोनलाय? आलु पराठा। आलु परथा, ओमफ्राय चिकेन फ्राइ राइस, पिज्जाबो मोनोबाव। देखायलाय बेस्थ पिज्जाखौ, मैला खोबना दोनदो, देखाय। पिज्जा खिथिनो आं। बे नङा। पिज्जा। पिज्जा हा। एलाय। एलाय। एलाय एलाय पिज्जा। मा होनो आयंआ? थांनायाथ' नै ओरैजाय बेरायनो फैदों, पिज्जा जाफैदों। पिज्जा। लकेल पिज्जा बेयो जोंनि बर'नि। मिरामिस पिज्जा बियो। अ लकेल पिज्जा ना आयं? ओइलाय साया बरिया गोथाव फुदुंखादों। साहा पेकसे पेकसे लोंलांसै थांसै। माने माबा होनदों। मा? जानोसै साना नों जेबो जाला? आं जाला, जेबो जाला, आं जेबो जाला। ओमफ्राय आंहाथ' ओरैबायदि गरमबाय, गोलोमदैयानो नुवाखै, अमा मेजेमनि गफिनजोब्बाय। खुगाजों जायो, ओमफ्राय बे ओरै गजोबो आरो नैबेजों मेजेमा। आंनि बुस्थु साया ए लांबाय नोङो। आङो बरिया लोंसै साखौ गारनो हाथारालै। बस्थासे होबाय ना नोंसिनिखौ बस्थासे होबाय। गोदै। लास्टनि। बादावलायनाय। माबा जबलांबायना इयो साया जबनायखाय गोदै जाबाय। टेस्टियानो। उनथिं बरिया मोजां नुदों अख्रांखौ देखायनो र' गोसोमसो नुखादों। यगानानि बायदि नुखादों आं। बरिया नुखादों बेस्थ' ओइथिं। आंखौ नायब्रा। इस, दासो गुफुर नुदों नोंखौ। बबे लाइटजोंसो गुफुरदों। जों ओरै ओरै साहा उखुन्दै गोजां बोथोराव साबसिन नुगौमोन, एकदम थाजा थाजा उखुन्दैयाव आरामनो नै बरिया सुकुन मोनखायोना, एकदम अरुणाचलाव दंफैनाय बायदि मोनलायदोंना नोङो। ना हबानो अरुणाचल दे। ओइलाय संफैगासिनो बिदि साहा गुदुं गुदुं लोंहैगोन, मेगि गुदुं गुदुं जाहैगोन, खो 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 गुस्थि गावलायलायनाय ना बेस्थ' गुस्थि गावलायलायनाय ओजोंहाय खो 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 सानबेसे दुगैयालासे थागोन जोङो अ। सप्ता मोनसे। र' लोंना लाग्रोसै थांसै। अनसुला नानि बारियाव। माला? औवा जाफैदोंनो। मा हाथि हाथि ना मैदेर आयं? मैदेर। अबेथिं अबेथिं? अनसुला नानि बारियाव। ओद आं थाङालाय नायनो आं औवा जाबाय थादों। आङो गाइस मैदेरबो नाया हाथिबो नाया आङो। माबा हैसो जागोन ना। ओइ आं थाङा नाया आङो गोजान। गारिजोंलाय गिनांगौ गैया। नङा, गोजाननिफ्रायबो नुहुर माबागोन, गोजाननिफ्रायबा नायहरगोन आं, खाथियाव थाङा आङो। ओइ अनसला नों खाथियाव दा? उम। दा थाङा आङो। हाथि फिसा होमबासो लाबोगौमोन ने? आं मैदेर फिसासो लाबोगोन। ओइ, मैदेर फिसा लाबोनानै फरेस्टारजों लांजानो मैदेरखौ लांगोन, मानसिखौ लांगोन। आंनो मैदेर फिसा बायदिखा। नङा नङा। नंगौ दा, मालाय फिसिहैगोन फरेस्टफोरा हाथिखौबो मानसिखौबो। बेनोथ' आं थांथ'वा। गाइस, नाव मोनफैबाय दा नै गेट खुलिनो माने सिगाङाव थांग्रोबाय। खोलो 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 खोलो, आराम से खोलने का, ज्यादा हड़बड़ी नहीं करने का। नहीं लाइक गाइस, एक्चुअली मोनाबाय जोंनिया, मोनाबाय माने खैथा जाखो टाइमा मिथिबावना दायो 7था जाहाङा आरोना। दे बिदिबा सोना लाग्रो आं दे। आरो मा मा लाबोबावदों मिथिगौ जोङो मा मा माने नैबे आरो गाइस, नै जारि। अके, बेखौ आङो नै जाहा नै नुबाय दा, लांदो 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 नोखाय रेबिट दङ गाइस, रेबिट जाहा नैलाय जरासे रेबिट। नै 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 आरो दंबावनो नो, लां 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 बरियानो नै जागासिनो गाइस, नुबाय दा हिट ना। नै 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 जाबावदो जाबावदो। दा एसे होनोसै आरो दा मोनायाव एसे होबावनोसै, गाबोन होनोसै बास।